खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै जोंनि बिटिआरनि गोबां रायजो राजाफोरा आसा खालामनानै दं आरो बे जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफोराल'दि 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लुबैदों बे नङा हादरनि गासै मोनद' काउन्सिलफोरा बे समाव 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लाबोनांगौ होननानै दाबि दैखांनायनि सुलुंनिफ्राय बे समाव मिथिना मोननाय जादों जोंनि रायजोनि एबा जोंनि बिटिसिनि खाथियाव थानाय कार्बि आंलंनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम रंहां बिथाङाबो 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लाबोनांगौनि हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांसिम गोसोखां बिलाइ गथायदों आरो बेखौ लानानैनो दिनैनि समाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां सावरायनाया नुजाथिदों 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लाबोनांगौनि गुबुन गुबुन काउन्सिलनिफ्रायबो गोसोखां बिलाइ गथायदों हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनो कार्बि आंलं काउन्सिलनि सिएम तुलिराम रंहां बिथाङाबो हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ 125th एमेन्डमेन्ट बिलखौ जेरैखिजाया लाबोनांगौनि गोसोखां बिलाइ गथायदों एबा गथायनाय जा ससियेल मिडियायाव गोसारनाय बेखौ लानानै गोबां काउन्सिलनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां काउन्सिलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों थारैनो बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादोंदि एबा मिथिनाय बायदिब्ला 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लाबोनो थाखाय गुबुन गुबुन काउन्सिल मोनद'निफ्राय मोनस्नि काउन्सिलनि दैदेनगिरिफ्रा जेरैखिजाया 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लाबोथारनांगौनि गोसोखां बिलाइ गथायदों जेरै जोंनि बिटिसिनि बारग' सिएम प्रमद बर' थामहिनबा रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे आरोबाव सानै एमपि रोनगोरा नार्जारी जयन्त बसुमतारी बिथांमोनाबो 125th एमेन्डमेन्ट बिलखौ जेरैखिजाया लाबोनांगौनि नारा नाथाब्लाबो बे समाव गोबां हादरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ एबा मन्त्रि एमएलए बिथांमोनखौ लोगो हमनायाबो सोलिगासिनो दं